जोंनि 11 नं चिरांगुवार बियाबाव मोनजिथा प्राइमारि दं आरो मोनगुथा भिसिडिसि दं। भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनखौ लाफानानै आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै जों ब्लक मानि गासैबो जथायै ओंखाम बोथिसे जानायनि मुङाव बा प्लेन भोज जानायनि मुङाव पार्टी हिसाबैनो देरहानांगौ आरो बे बिथांखिजोंनो जोङो खामानि मावनांगौ बेखौनो ओरैनो जिरायना सावरायनाय जादों। बाखि जेबो उद्देश्य गैया। मानोना बिसायख'थिया खाथि फैबाय, गुबुन अपोजिसन टिमा फैनानै बेवहाय केम्पेइन खालामफैगोन। बेफोरनिफ्राय जोङो माबायदि एलार्ट थानांगौ, रायजो राजानि खाथियाव माबोरै जोङो जोंनि माबाखौ उद्देश्यखौ जोङो बा जोंनि थांखिखौ लांनांगौ बेफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आंनि समाजाव जों माब्लाबा एसे गावजों गावनो गुलाय गुजायखौ नुनो मोनो। दा बेयाव इउनिटि जानो हिसाबै नोंथाङा मा खालामो? मानसिया बयबो अख्राङाव गाखोनो लुबैयो, सिमांखौ नुनांगौ। नाथाय सोरनिबा सिमांनि थाखाय पार्टिनि बिथांखि, पार्टिनि कनस्टिटिउसन, पार्टिनि प्रिन्सिपालखौ जों मालाबाबो संहार खालामनो हाया। सोरबाया गावनि प्रिन्सिपालखौनो पार्टिनि प्रिन्सिपाल होननानै सानदोंब्ला बे बिथांनि खोन्था, खिन्थु सोरनिबा खाथियाव पार्टिया मालाबाबो खर' गंग्लाया। जोंहा माखासे बिटिआरनि जिखिनि दफाफोर दं, बेजों लोगोसे गामिफोर हाबफानायाव दा बिटिआर हिसाबै माखासे मोबिलाइज खालामनायखौ जों नुनो मोनो। बिटिएफआ बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ। मानोना गहपुरसिम लखिमपुर एटाच 9 गामि, बे गामिफोरसिम बिटिएफआ होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन, माने एकर्टखौनो केस होदोंमोन। गतिके बे बिटिएफआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा। फैसा एसे बारा जादों गारिजों, गारि भाराफोर गारनानै फैदों। मोनथाय बयहाबो दङ केम्पेइन खालामनो थाखाय, खिन्थु बिटिएफआ एक्सटेनसन जानाय जोंनि जि 80टा गामि, बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बियो दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो। गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो। केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेनसन गामिया जोंनि 3 बियाबाव जे हाबगोन, बेवहाय सासेबो बिटिएफआ मोनफानाय नङा। लोगोसे नैबे टार्मिनाल पावार प्रजेक्टखौ लानानैनो दावराव देखायनाय माखासे प्रग्राम खालामगासिनो दं। दावराव देखायबाथ' सासे गाद्दार बेफारिसो, मा होनगोन, दालाल देखायबा सासे दालालि। बेयो जेब्ला बिटिएफनि एडभाइजार जानानै दङमोन, बिटिएफनिफ्राय थाखा जायै जोंनि हारिनि थाखाय जा खामानि मावनांगौ बेखौ मावाखैमोन। दिनै जोंनि सरकारा, जों साफ्रोमबो रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि फैनाय, जोंनि थैया समाज दानायनि थाखाय जेब्लायबो गोदौलायो। बेवहाय दावराव देखायब बायदि सासे गाद्दार सोदोबा मा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। जोलैनि हांगारखौ गाद्दार होननानै बुङो। बेनिफ्राय मा होनगोन, दालाल बायदि सासे सुबुंनि बुंनायाव जों मालाबाबो हेवमानि जाया। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर.एन.बी. र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारा गासै 5 भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे 5 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।